তিনি এই জায়গা जों 38 जुलाइ बारि YTF नि बिसिंथि खालाय जों कायसा प्रेस मिट जों लिंखनानै नांखा दिनै जायगा फाय मानजा फायजाक दं दिनै जुलाइ बारि एसेम्बलिनि अङै दिनै कलसिमुक साब जुनारनि चेयारमेन दिनै बरंगनां बेलिसन त्रिपुरा बेयाव फाय मानजाक दं दिनै YTF नि सेक्रेटारि दिनै बरंगनां दिनै देवेंद्र त्रिपुरा बेयाव फाय मानजाक दं दिनै YTF नि केसियार दिनै बरंगनां धनमोहन त्रिपुरा फाय मानजाक दं दिनै YTF नि तेबो आदंराव जतन बेलेगखौनो हामबाय मायाफार दिनै सिनि प्रेस मिट जरा फाय मानजाक फैमानि बागै जों दिनै ई जायगायाव दिनै उद्देश्य बा दिनै जे प्रेस मिट लिंखमानि मेन उद्देश्य हा जों थांनाय दिनै विभिन्न ससियल मिडिया दिनै निउज चैनल बिसिंथि खालाय जों नुहा दिनै जुलाइबारि एसेम्बलिनि कायसा ताखु दिनै मुंहा हरिमोहन त्रिपुरा बफानि मुं हासुग्राय त्रिपुरा दिनै आबांसरा डिसि विलेजनि दुर्गा प्रसाद पारानि दिनै पोस्ट अफिस ठाकुरसरा PS बाइपुरा जों बुनि बिसिंथि जे बुबाग्रानो लाइबो जे करक सामानि आ करकनो जों दिनै बेलायखौनो दिनै YTF नि अङै जों बनो सेलेंजाव आबनो जों कन्डेम खालायो बो जे रकम वार्ड दिनै बुबाग्रानो लावै यूज खालाया जे कक थाइबो साहा आबो बेलायखौनो दिनै नांगिया आबो दिनै ओ ककनो जों तामाहनाय बेलायखौनो जाजागिया अबति हाय ककनो जे सामानि आबनो ते जों बनो जों दिनै 38 जुलाइ बारिनि अङै जों बनो दिनै आबनो सानानि मचु जे बो दिनै प्रेस मीडिया बा सोशल मीडिया नि बिसिंथि खालाय दाक्तिनो फायै बो दिनै बुबाग्रानि थानि मात सानानै अंथों बुबाग्रानि थानि खमा सानानै अंथों बुबाग्रानो दिनै बुबाग्रानि थानि नाहारमों सानानै अंथों अंगिया हनके जों YTF दिनै YTF नि बिसिंथि जों गोबांमा सभा कतर खालायनाय बिनि बागै जों लीगली एक्शन लानो थांनाय आबनो जों FIR खालायनाय बिनि मुङै जों FIR खालायनाय बो जुदि जों तामाननाय बुबाग्रानि थानि जुदि खमा सानगोन होनला जों साइमानो दिनै बुबाग्रा दिनै दफानि बागै दिनै तिप्रासा दफानि बागै दिनै ई जागा अखाय फायजा दिनै जाति दफाना हामजाबै दिनैबो अखारै फायजा अबनि बागै जों एकमात्र दिनै बुबाग्रानि बिसिंथिनो दिनै मोथां जाय माननाय बुबाग्रानि बिसिंथिनो जों दिनै तामाने खानसा अय माननाय बुबाग्रानि बिसिंथिनो दिनै दफा मोथां जाय माननाय अबनि बागैबो ई जागाव जे सामानि बुबाग्रा दिनै 2023 इलेक्शननि परे तामाने साबो खारै थांनायनि साव दिनै शिलं खारै थांनायनि साव अबनि बागैबो सानानि मचु बुबाग्रा हा दिनै 184 जन राजानि राजबंश तिनियो ताबकबो तंनाय बो उलोबो तंनाय सब समय तंनाय ई त्रिपुरा हावनो तंनाय अबनि बागै तिनी ई राजानि राजा रकनि हाव तंयनो बो तिनी और दिनै बुबाग्रानि बिरुद्धे जे एरकम करक सामानि आबनो जों दिनै YTF नि अनबनो जों बेलायखौनो सेलेंमा याफार अबनि बागै जों दिनै बुबाग्रा जे तंनाय जों 2023 जे लास्ट फाइट आबनो जों जितिनाय आबनि बिसिंथि क्लाय जों सानामुचुङो दिनै दाक्तिनो फायै प्रेस मीडिया अथवा सोशल मीडिया नि बिसिंथि बो दिनै खमा सानानै अंथों अंगियानके जों बिनि बागै लीगल एक्शन लानाय ताबक दिनै साब जुनार चेयरमेन दिनै बरंगनां बेलिसन त्रिपुरा कयेकटा करक सानाय हामबाय दिनै जे प्राइमारी একটা উদ্দেশ্য যে তিনি বাবারামের উপরে করমনি বিশিন্তিগুলো অ্যাটেক খাই মানে যে বিশিষ্ট ক্রপ সাওয়াই তিনি বাবারানো বেটিক খাই মানে जों मनो खोब सिलेङो जों जे
हाय कक थानाय रंना जे जाति जाति महाराष्ट्रनि दर खमा सानाय बा जोंनि दफानि दर खमा सानानै ओंथों जोंनि त्रिपुरा सा जों फुरुग आसु दंनाय गैया जों दफानि राजानि जों दिनै जों पार्टिनि गैया जों त्रिपुरा मथानि गैया जों दिनै एकता त्रिपुरा सावै जे जोंनि त्रिपुरा सानि बिरुद्धे करप्शन आयरनो जों इ हाव बंनो जे एरकम खालाय करक सारoi सुजुग खालाय तंजिया जे कायसानि उपरे कायसा दिनै एटेक खालाय दं माने दिनै हुंकी दुंकीलो माने अबनो जों बेलाय सिलेङो যারা যে চিনি মহারাষ্ট্রনি উপরে যে হাই কক সাই তংनाय रनो नायकि पाताल कइना अंथों नायकि रेवती मोहन अंथों नायकि जे कुन एकदम पाब्लिक फांथों जुदि जे आखाय सानाय रनो जों नंनो सावो जों बहुत दिन रुक तंहा जे नंनि करनो सह्य खालाया गोबांमा जाते नेक्स्ट टाइम जे कुनु ब्रक जुदि आखले क्रक जुदि हुंकी दुंकी लाय जोंबो एक्शन लानाय जोंबो त्रिपुरा सानियाव जों 184 जरा राजानि सेंक्रा गयनि फायजाक हा गोबांमा हाव जों कबलायनि फायजाक जों गोबांमा बिक्ष जुद्ध रलाय फायजाक जों महाभारतनि क्षेत्रथिखौ जों जुद्ध खालाय फायमाने जों ओ सेंक्रा रखसे जों ओ त्रिपुरा रखसे जे हाजार हाजार बছर जों जुद्ध खालायबो जुदि फायजाक जोंबा मुकाबिला खालायनो थांगाय जों जुदि बासाव हंग्लाय किन्तु अनेक बेजाल हंगाने नंनो बार बार कयो जे नंनि ओ सब करक बिसि बिसि सामाने हुंकी दुंगिनो टोटेल बाराने अंथों आं पूरा चिनि जरा दफा तंनाय रक नरक ताफानो सिसाया न ताफानो सिसानि अंथों जे जों ताय आरो सिंसिं तंलिया जों जे चिनि महाराष्ट्रनि बिरुद्धे कक सानाय जों मनो चिनि त्रिपुरा हाव जों मनो कोनो दिन क्षमा खायमागला दाति दातिनो नरक महाराष्ट्रनि थानि बिसिंते क्षमा साननो नंथों न असंग सुजुग रुनाय सुजुग बार बार सावनो कय जाव जे महाराष्ट्र जे हाइक्ले माने गोबांमा बिसि बिसि कक साय हिनमानि बा एटेक खायनाय हिनमानि अबरावनो जों बेलाय सेलेङो किन्तु मो हाय नरक माने हिजरा हाइक्ले कक सामानिनो जों खूब सेलेङो नरक अमा हाय कक सारि नरक बार बार रिक्वेस्ट खालायो जाते नेक्स्ट बार मो हाय अंगेतै जत चिनि त्रिपुरा दफारक न थानसावंनि हिनै महाराष्ट्रबो साख्लाय दङ जों जत थानसावनि नाय दङ नक जत थानसावं फायदि असुचि कक साव ताय महाराष्ट्र कुनु कायसानि त्रिपुरा तिसा वालायरानि कक साया दिनै कुनु महाराष्ट्र पार्टीनि बागै कक साया दिनै दफा थानसा खायनि बागै दिनै मानथाय दिनै लाथानि बागैसे दिनै ब इरो फायै दिनै त्रिपुरा सकबाय दिनै राजा हमै ब दिनै सिकां बासाय दङ तानि होनबा जों गोबांमा नुखा राजनीति खायनायावनो ब्रक गोबांमा जोंनो थुङै दङै बा जोंनो 25 बोसोर थुंगा ताय 70 बोसोर थुंगाय दंखा जों ताफानो जों कुनु रास्ता करे जोंनि थांनानै ताय जों लास्टनि महाराजनि जे इमांनो जे सामानिबो जों मनो साक्सेस खालायनो नाङो नरक दफानि बरगङै नरक ओकगनो गांखै सियो जों ब जागा दं जों बाहाय खायफोर जोंनि बयनि दफारबाय जों सेटक फेटक खायजां माने अबनो नक चिन्ता खाय नाङो जे तिनि महाराजनि एगेन्स्ट कक सिया कारै नरक जों त्रिपुरा सरक अङै नक जों त्रिपुरा सरनो लगे रान नांमानि के नरक जुदि अब हाय करक साइटआव हाय जों थानजा बायखांनाय जों बायखाय तिनि सानमुनो जों तिनि ग्रेटर त्रिपुरा बायखाय सारामनाय ओंखाय तिनि जे तहग्रनो जे तिनि बहु पाताल कइना तिनि रेवती मोहन जतनो हिनो नरक फाइबायदि तिनि लगे ननो ताबो वेलकाम खायो तिनि त्रिपुरा मथाव तिनि दफा थानजाव फायदि हिनो जों ताबोनो नंनो हिनो जे नताफनो गाम अंगनि समय नंनो ताबो तंख किन्तु नरक जे म हाइखाय थां दं हंखाय नरकनि बागै खूब परिंखा जाया थानाय जों ननो गमामा खमाखाय फायजाक ताय जों खमाखाय मागला अमा हाइरंनो ताय जों ब्रुक सह्य खालाय दंहा ओंखाय नरक जाति माप सानै जाति ओ अबनो समाजनि महाराष्ट्रनि ससियेल मिडिया दै समाजनि नक जाति मेरे जों जत न साव नरक ओ खबर न थों नरक जाति ओ कगनो जत जागाव जाति सैनानि बागै आं ससियेल मिडिया रंना हामबायरो मीडिया रंना हामबायरो सुनानि करक हामबाय।